Mangru gitu. Lagao. Menditar. Kiri pun dong nama. Pas kisah kan ya. Target. Ada sih. Suruh masuk kota. Punir. Bidar ini punir dia. Oh, bidar ini punir nih be. Punir berset. Mazen tane ibisin deh. Paine jahagrafra. Nih. Di sini ondang-ondang menjana. Yang gelumnani संनांगौ आरो ने संनांगौल' जा एकदम आंना दायथ' मोनसे दङ संनायनि नै बेखौ आं संदों नायदो नै बरिया एरनानै खोन्थानो हागोनलै नोंखाय होनगोनलाय दानो आदै दे बेदर नङा होनगोन बेखौ नङाबा नै बेदर इबो नै बेदर गोजासो बे बुग खर' बोरमा गथा संनाय गरनै गोनां दाउबो दंबावो नै दासो लान्सआवसो मोनदों आंबो खोनायबाय ओरै खोला जिंथिं ओरै सहरनाय दाख्लै मोनासैनि ओमफ्राय गावनो दोनलांदों दाख्लै नुखादों नालाय ओमफ्राय आं सानबाय गला मोनथा नागिरनाय आरो जि गरम आंखौबो खोन्थायाबा एसे भुल जागोनलै नै माइ सौनायनि सिगां मोजांनो नुबायने मोजांनो हामबाय दे आंनो संदो दे बेखौ